थाखोमानानै दङ आरो आंसो नोंखौ रागा जोंनांगौ मिथिबाय मानो होनोब्ला नोंसो हाफांजों शिलंआव थांबावदों बाल जोंथ' लामा ससेनिफ्रायनो न'आव फैफिनदों नोंसोरनि थाखायनो थांनांगौ गोनां जादों जों नोंसोरखौ नागिरलांनो सोर खोन्थानाय हराव शिलंआव थांनाय नोंनि खर'आ जेबो गैमारा नामा नों जेखौ गोसोखाङो बेखौनो खालामगोन नामा आङो मा जादों मा जायाखै जेबो थाल गैला मिथिबाय जौ फेनायसोमोन आं मिथिबाय ना बेनिखायनो आंखौ बांद्राय जेबो बुंबाय थानाङा नङाबा नोंखौबो हाफांजों एदावबाय थागोन आं नोंसोरसो शिलंआव मोनहैदों बाल आच्छा आंखौसो उल्था दाय होबावबाय बावै हामालै हामा एसेबां दावराव दावसि जाबाय थानो जौ फेबा बायदिसिना जाफ्लांखायो बेफोरखौ लानानै दावराव दावसि खालामबाय थानांलाब्रा आं हले माइरं बायनानै लाबोबाय दै दखाननिफ्राय मैगंबो बायनानै लाबोबाय नोंसोर मा खालामदो आं थांनोसै होमबा नोङो थाङाब्ला माथोब्रा बहाथो जिराय जानायनि सम दंबावो फैसाखौ माबोरै खामायनो हागोन फैसाया आखायाव माबोरै मोनगोन बेखौल' सिन्थाबाय थानांगौ जाबाय माथो बेनिखायनो थांनोसै आं बेबायदि माइरं दैरंनि दामफोरा बारायदों बाप गोदो बायनानै जाफेराखै नालाय मिन्थियामोनलै बेनिखायनो मानसिफोरा ओरैनो बुङा गावनि खामायनाय फैसाजों बुस्थु बायबासो मिन्थियो होननानै यानो जादोला फैसा थाखा खामायनोसै आं थादो नोंसोरो दावसोदोलाय थादो आरो बादालिखौ मोजाङै नायदो ओइ बमब्र नों आंखौ बिदि रागा जोंबाय थासिगोन आरो अफिसाव थांनाङा आरो दिनैनिफ्राय जौ लोंनाया बन्द जानांगौ नोंहा आंनि मेगननि सिगाङावथ' जौ मोलोंलालै नों दिनैनिफ्राय अके लोंखालाबो आं दिनैथ' आङो अफिसाव थांनो हागोन ना हायाथाय नों थांदो जि खर' सादोंबाल मैया हरनियानो आंना लोंबावा मानो होमबा लोंला बाला बमब्रा रागा जोंसोबाय आंहासो रागा जोंनांगौमोन बेखौ आरे माला खर'आबो सासोदों दसे गोलाव जाहैनोसै आं दसे आयो बाला हाफां फै जिराय फै आं जिरायनो फैयाखै आं फंसे बाथ्रासो सोंनो फैदों मा बाथ्रा बे शिलंआव नागिरहैनाया जोंखौ आंखौ माबा मोनसे बखिनायनि सिगां खोनासंनानै लाखा हाफां जोंथ' लामा ससेनिफ्रायनो गिदिंना फैफिनदों नोंसोरसो शिलंआव थांदों मिथिबाय खोनासंग्रो गावनिखौल' अंगं बुंथारनाङा अके आं खोनासंबाय आं खोथाखौ बांद्राय फिदिंबाय थाला आं डाइरेक्ट सोंखानोसै नार्जि बुदांजों नोंजों खुदुमलायदों नामा बाल बाला मा सोंफैदों बियो आंनाव डाइरेक्टनो मानो फिननाय होआखै नार्जि बुदांजों नोंजों खुदुमलायदों ना गारियाव हा बुङा मानो फिननाय होआखै नोङो दावसो देलाय नार्जि बुदांजों नोंजों खुदुमलायदों ना लायाखै नोंथ' ओरैनोबाबो सिख्लानिफ्रायनो नार्जि बुदांखौ नोजोर होखायो आयौ बाला हौवाखौ सेजानो गिखोना माखो नोंलाय हाफां मानो सेजानो गिलाबायनांगौ जाखो आं जायखिजाया जाखौ सोंदों बेखौ फिननाय होनोबा हो नार्जि बुदांजों नोंजों खुदुमलायदों ना लायाखै ओरैनोबाबोथ' नोंसोर बिराद जौ फेखादों ना सानैजों मोसालायदों बेबो हरावनो शिलंआव थांनाय बादियैनो नोंसोरो गारि सिङाव खुदुमलायदों खोमा जल्दि खोन्था आंनो खुदुमलायदों ना लायाखै आच्छा नों नंखायखौ खोनासंनो लुबैयो ना नंगौखौ आंनाव नंखायनिबो फिननाय दङ नंगौनिबो फिननाय दङ नों बबे मोनसेखौ खोनासंनो देलाय बुंलाय आंजों जेबो गेलेनाङा जायखिजाया फिननायखौल' हो नार्जि बुदांजों नोंजों खुदुमलायदों ना लायाखै आं जेखौ फिननाय होयो नोंथ' फोथायखानाय नंखाया बायदि मोनदों आं खोन्थागोन ना नोङो नार्जि बुदांजों नोंजों खुदुमलायदों ना लायाखै जौ फेनायजों बांद्राय थाल गैया आरो होमबाबो एसे रोमै गोसोखांनानै मोनदों आरो आं मा मोनदों खोन्था माने नार्जि बुदांजों आंजों सब खेबसे खुदुमलायनाया आरो मा होनखो नार्जि बुदांजों नोंजों खेबसे सब खुदुमलायदों मानो खुदुमलायनाय नोंसोरो आयौ बाला आं खुदुमनो होननानै खुदुमाखैहाय बे नार्जि बुदाङासो जौ फेनानै एसे सब खुदुमहरबाय आरो आंखौ थालखौनो मोनस्लाबासै आरो नोंथ' बिराद मोजां मोनखादों आरो ना नोंथ' बे सोलोखौनो लानानै थांखादोंमोन नङा होमबा नार्जि बुदांजों शिलंआव नोंनि आखलानो मोजां नंखाया दा नों नार्जि बुदांखौ सान्स नागिरबाय थायोमोन ना दा गोसोखौ मोजां मोनबाय खुदुमजानो मोननायखाय नोंनो नार्जि बुदांखौ खुदुमगोराखैथ' हाफां आंखौ जानला मानला बुंलाबायनाङाहाय थङालि जानो हागौ नाथाय आं गुन्दि नङा मिथिबाय थङालि आरो गुन्दिनि गेजेराव फारागथि दङ मिथिबाय ना थङालियालाय जानला मानला खोथा थग्रं बाग्रं बुंलाबायग्रा बाजे बाथो थाबायलाबायग्रा मिनिलाबायग्रा नाथाय मालायनि हौवाखौ सेखग्रा आं गुन्दि नङा नार्जि बुदाङासो आंखौ जौ फेना लानानै नों बायदि नुनानै खेबसे सब खुदुमदोंमोन दा बेखौलाय आंलाय मा होननानै बुंबावनो नोंनि सिगाङाव आंथ' नोंनि हौवाखौ खुदुमाखै मिथिबाय नोंनि हौवासो आंखौ सब खुदुमदों बेवहायलाय आंनि मा दाय थांनानै नों नार्जि बुदांनाव सोंहैनो हाया आरो दावसो देलायखौ मा बाल्ले खुदुमलायनानै सोंहैथां थां सिरि था नोङो दिनैनिफ्राय आंनि हौवानिफ्राय गोजानाव था नोंनि हौवाखौबो आंनि गोजानाव दोन मिथिबाय आंखौल' वार्निं होबा जायाबा नोंनि हौवाखौबो सामलायहैथां बादतामिज औ बाला माबायदि सोंफैखादों बे हाफाङा आंखौ दालाय माथो आंजों थगायनानै खोन्थाहरजाखै
थगायाबाबो बि फोथायखानाय नंखायामोन बेनिखायनो थगायबाय आं बाला जायखि न'आव थांनानै दावराव दावसि जालायबाय थाया आंखौ बेहाय हौवा गुन्दि मोनना लायाखै बियो जानला माला आंखौ खुदुमदों नामा होननानै सोंफैयो दालाय माथो आंजों थगायहरजाबाय दाथ' खम दावराव दावसि जालायसिगोन बिसोरो जाथों बाथोमैफोरा अरजाथारा एन्टनिअ दिनै मानो आंनो फन हराखै ना बहाबाफोरसो खामानियाव बिजि जालायबाय आंबोथ' सिगां फन हरनो हाग्राना गावहानो आंखौ बादा होनानै दोनदों फन खालामग्रोनाङा होननानै आं दाबोदि एन्टनिअखौ फन खालामनो दे जोंलारि माथो फावगालिसो मा खबर फावगालि आंनाथ' जोबोद मोजां आरो मोनसे खोथा दिनै फार्स्ट टाइमनि थाखाय एन्टनिअ मोननाव आलासि जानो थांनो नागिरदों जों नंगौ नामा औ नंगौ बेनिखायनो आं जोबोद खुसि थारैनो एन्टनिअआ जोबोद लाखि नों बायदि गार्लफ्रेन्ड मोनदों थेंक इउ आरो आंबो बेखौनो हास्थायगोन नोंबो एन्टनिअ बायदि मोजां हौवा मोनगोन जोंनि खाफालाव एन्टनिअ बायदि हौवा दङना गैया बेखौ बुंनो रोंला मानो गैया जानांगौ जाखो मोनगोन गोसो गोथारै हास्थायोबा मोनोनो नोंबो मोनगोन एन्टनिअ बायदि फावगालि आंनो एन्टनिअ बायदि हौवा नाङा आंनो एन्टनिअखौसो नांगौ बे खोथाखौ आं नोंनो बोरै फोरमायनो दे होमबा बाय आं थांनोसै अके बाय बेसेबांनो गोजानाव थानो सानो आङो बेफोरनि खोथानिफ्राय बेसेबांनो खोमायावसो हाबफैबाय थायो जेबोथ' बुंनोबो हाया आं फावगालिखौ खोनासंनानै सिरि थायाबानो उफाय गैला फारसेथिं आफाखौ सोर बुदों बेखौ बोरै नागिरना दिहुनगोन आं दिनै एन्टनिअनो खोन्थानो सानबाय एन्टनिअबो फनखौनो थिखोआखै जानांगौ फावगालिमोन न'आव थांनो नागिरनायखाय बिजि आंबो मा सानो एसेबां सानोना सानैनो खर'आनो बांसिनसो खामानि होयै जालांदों बेनिखायनो आं दिनै जेबो साना मोनसे गोलाव हां बोनानै सिरि थानोसै आङो बांद्राय नांनायनि बारा सानोब्ला दिमागा बांसिनसो खामानि होआ जायो बेनिखायनो दिनै मेलेमखौ सान्थि दोनगोन आं आदा बाजैया आंनाव फन हरदोंमोन दासो मानो फन हरलायखो बेलाय खामानि मावफुनायावलाय मिन्थिया माबा आर्जेन्ट खोथा रायलायनो होननानै बुंदों दा फन हरबा बुंबानो जाबाय आदाया एसे खामानियाव बेस्थ' होननानै ओरैनोबा बे खामानिखौ माला फोजोबनो हागोन बेखौ सानगासिनो आं बेहा फननि सायाव फन बुजिथारालै बे हाफाङाबो आं बुजिया होनदों नामा आं मा बुजिनो ना नारजिबदां आं मा बुजिनो बुजिनायनि गोहोखौ गियाननि राजाया नोंल'सो दा बे बुहुमाव नोंनिख्रुइ बुजि गोरों मानसियानो बुजियाखै नङा होमबा नारजिबदां मा जालायखो आरो मा बेलाय गाननाय जोमनायालाय आरो बे खामानिनि जायगायावलाय मानो फैदों नोंलाय नोङो आंनि फनखौ रिसिभ खालामनो टाइम मोनाखै नालाय फैबाय आरोहाय माथो सिख्ला बायदि नुबा नों आंखौ गोसो थोफिनगोन खोमा होननानै सिख्ला जानानै फैदों आरो माखौ रागा जोंलायखोब्रा मा मावलायखो आङो मा मावलायखो नोङो मैया हराव गारि सिङाव खम खुदुमबाय नोङो दाउस्रि देलायखौ बोरै मोनखो दाउस्रि देलायखौ खुदुमनानै बुंलाय धोद मा गोदाव सोराव नों आंखौ बुंखादोंमोन ना दाउस्रि देलायनाव थांनानै सोङैता आं खुदुमलायदों ना लायाखै होननानै आं सोंनानैबो फैबाय ओमफ्राय दाउस्रि देलाया बुंबाय माथो खुदुमलायदों बेबो साम' सोमनाय बायदि आच्छा आदा आं थांथ'नोसै बैयाव गोदाव सोराव सोर मा खोन्थायोलै नोंनो सोर मा खोन्थायो सोर मा खोन्थायोसो होननानै बुंदों आंखौ नोङो आं सोंनायाव मानो खोन्थायासै आंनो दाउस्रि देलायासो खोन्थाबाय खुदुमलायदों होननानै नोंसोरखौ मानो खुदुमनो मोननांगौ नोङो नोङो दाउस्रि देलायजों खुदुमलायनो थाखायसो नों शिलं फारसे थांदोंमोन आरो ना जोंहा बेखौनो फाग्ला फाग्लिफोर बायदि नोंसोरखौ नागिरदों शिलंसिम हाया गारि सलाय थांदों गारि सलाय फैदों आं नोंसोर लामा ससेयाव गारि लाखिलायनानै खुदुमलायदों ना बिदि नङालै जों खुदुमलायाखैलै दाउस्रि देलायानो खोन्थादों आंनो सब खुदुमलायदोंनो नोंनो खुदुमग्राया आरो नोंनाथ' बेमार दंखायो हाफां बेमार जौफेबा जायखौनो मेखौनो एदावला बायग्रा जायखौनो मेखौनो गावनि हिनजाव बायदि नुग्रा मैया हरावबोथ' नों दाउस्रि देलायखौ आं बायदि नुनानै खुदुमथारबाय बाहानासो बे नोंनि नोङो दाउस्रि देलायखौ दाउस्रि देलाय होननानै खुदुमखादों ना मानो खुदुमनाय नोङो माबायदि मोनखो नों खुदुमनानै दाउस्रि देलायखौ आं खुदुमाखैलै आरो दा मानसिफोरा खामानि मावग्रा लेबारफोरा नुबा मा साननांगौ जाखो गोदाव सोराव बेफोरबायदि बुंनो हाले हाफां आं दाउस्रि देलायखौ खुदुमाखैब्रा बे दाउस्रि देलायासो थगायदों दाउस्रि देलाया थगायदोंना नों थगायदों नों खुदुमदोंना दाउस्रि देलायखौ बाला आंबो खुदुमगोन नोंनि सिगाङाव सोरखौबा दा आङो जेबो दावराव खालामा फैल' नोङो न'आव फै नों सेसलाय बे दाउस्रि देलायाबो मा खालामखोब्रा मानो बिदि खालामोब्रा बे दाउस्रि देलाया तत हेलौ दाउस्रि देलाय बहा दङ नोङो मा खालामखो नोङो गोदाव सोराव अफिसाव दङ ना थांगासिनो आं फनाव रायलायबाथ' जानाय नङा मानसिखौनो लोगो हमहैनानै बुङाबा जानाय नंला बेखौ मा जाजार खालामनो हायोलै बे दाउस्रि देलाया मालानि खुदुमनायब्रा आंलाय बेखौलाय जौफेबाबो ताल गैयै जायाखैथ' आं मैयानि दिनाव गोदाव सोराव फारसेथिं जे खामानिनि टेनसना मा जादों आरो फारसेथिं जे बेफोर खुदुमनाय खुदुमिनि दावराव गोदाव सोराव नारजिबुदां आंनि अफिसाव फैलायनाय माथो गिदिर खोथा
बाल माबाफोर निउस लाबोदों नामा दाउसो देलाय नों मानो मानसि इदिलै आयौ बाला माबायदि आंलाय नों हाफांनो मा खोथा एरनानै होखो हाफांनो आंबा मा खोनादों आं गोसोआवनो गैला गोदाव सोराव बाथ्रा मानो बुङो नोङो माला खुदुमनाय आं नोंखौ हो खुदुमनाय बायदि गोसोआव दं आं मिथिबायना नों गावबो सियर नङा होमबाबो नों हाफांनो ओरैनो खोथाखौ खोन्थाबाय हले बाथ्राखौ बिराद गाज्रि खालामबायलै मोजाङै हाफांनि सिगाङाव बुंहैफिन आं नोंखौ खुदुमाखै होननानै आच्छा धमकी होदों नामा आंखौ आं धमकी होआखै जायखिजाया नोङो हाफांनि सिगाङाव थांनानै बुंबानो जाबाय जों सानैनि गेजेराव जेबो खुदुमलायनाय जायाखै होननानै आंहा जौ फेबाबो थाल दंजोबखायो नोंसो गोबानानै उन्दुनानै थादों मानसिया ओमफ्राय आं उन्दुलांनायनि उनाव नों खुदुमखुमादोंबा आंखौ गावसो देलाय बाथ्राखौ बांद्राय फुवार नाङा आंलाय नोंखौलाय मानो खुदुमनांगौ जाखो आरो नों बेफोरबायदि नंखाय बाथ्रा फोसावनानै मा मोननो जेबो मोना बेनिखायनोथ' आङो जानला मानला बाथ्राबो बुंखाया दा गावसो देलाय आं नोंखौ एसेबां गाज्रिसिम गोलैगोन होननानै सानाखैमोनलै दाबो सम दङ हाफांनि सिगाङाव मोजाङै बुंहैफिन जुदि आं बुंहैयाबा मा खालामगोन आरो बुंहैबा मा खालामगोन मा राव जाखो बेलाय मोजाङै थांनानै बुंहैथां आच्छा आं बुंफिनगोन नाथाय मोनसे कन्डिसनाव आंनो फैसा होबासो आं मानिगोन नङाबा मानिया बेसेबां फैसा नांगौ नोंनोलाय नों बेसेबां होनो हायो मा होनो हागोन नों आंनो 20,000 30,000खौनो ला होमबाबो हाफांनि सिगाङाव बुंहैफिन दिनैनो आरो दानो दानो होनाया आङो दा मोनसे निउस दंबावो निउसखौ फरायखांनानै होनायगोन आं मिथिबायना माबा फन खालामनानैनो खोन्थाहरगोन आं नों आंनो फैसाखौ होबानो आं फैसाखौ दसे उनाव ट्रान्सफार खालामगासिनो हायोबा दानो आंनि सिगाङावनो हाफांखौ फन खालामनानै बुंहर नंगौना फैसाखौ ट्रान्सफार खालामग्रो होमबासो फन हरगोन आं नङाबा हरा माथो माबायदि गाज्रि मानसि जालांखो बेलाय माबायदि ब्लेकमेल खालामग्रा हिन्जाव जाखोलै बे आच्छा ओरैनो जार्नालिस्ट खामानि मावाखै बियो गोदाव सोराव सोर फैदोंमोनबा हाबफै सन्दला मा मेम्ब्रां जानानै दं मानसियालाय सोर बुनानै हरखो नोंखौ बुवाखैलै रावबो जौ फेनानै मैया हाखरफ्राव गोलैलाबायदोंसोमोन खोमालै आंबो थाल गैया जों सानैयाथ' एम्बु नागिरनो होननानै थांदोंमोन ना ओमफ्राय आं उनाव नोंखौ गारनानै थांनायावनो बिदि जानानै थाबाय आरो नोंना मोखाङा नोंखौथ' सोरबा बुनानै थांदोंहाय सोर बुदोंहाय नोंखौ बुवाखैलै दागोफोरखौ नायबाथ' मानसिया बुनाय बायदिसो नुथारदों नोंखौ बुवाखैलै ओमफ्राय मानोबा फैदोंमोन एसे दुखु जादों आं बोरै समसिया हाफांसो माथो माला मोनफैखो हाफां शिलंआव थांनाया माथो बुंनो बेफोरखौनो दुखु जानो होननानै नोंसानाव फैदों आङो न'आवबोथ' दुखु जानो मोनखाया मालाय बिखुनजोआ न'आवनो दंबाय दं दासाननैसो आरो बिखुनजोआ आंखौ दिनै सोबादों बेनिखायनो न'आव दुखु जानो गोसो गैया आङो नोंसानावसो फैबाय आं दुखु जानो होननानै गसाय मानो दुखु जानांगौ जाखोलै माथो बुंबावनो आरो दुखुजोंनो आङो मेगनावसो ससमा गानलायलायना लानांगौ गोनां जाबाय मानो होनबा गाबनायखौबो देखायनो लुगैया आं मानसिफोरनो दहायनो गाबखोमागासिनो आङो मानो गाबदों मानो गाबा जानोहाय मालाय नारजि बुदांजों दाउसो देलायजों फुदुंलायदोंनो गसाय नारजि बुदांलाय बहा खोन्थानो बे आंनो रायजागोन नालाय मालाय दाउसो देलायसो खोन्थाबाय आंनो मालाय नारजि बुदां दाउसो देलायखौ सब फुदुंलायोनो आरो दे होमबा नोंसोर रायलायथ'लै आं दसे गोलांहैनि जागोन दे नों मा सानो नों नंगौ सानदों नामा नंगौ साननांगौ जायोथ' आरो जायखौनो मेखौनो खुदुमलाबायनो नागिरोबा बियो नोंखौबोथ' खेबसे खुदुमनो नागिरखांबायमोन दा नारजि बुदाङा बेथ' नंगौ होमबालाय माथोबाव दाउसो देलायखौबो खुदुमथारदोंबाल बियो बेनिखायनो दाउसो देलाया दुगिथार आरो हायोबा नारजि बुदांनो खेबसे मोजाङै सोंबाव सोङा माथो आङो एबार रागासो जोंबाय आङो जेनेबाबो बिखुनजोआ नारजि बुदांनि थाखाय हिनजाव गदाय नागिरबाय थाखायो आरो नारजि बुदाबो दाउसो देलायखौ खुदुमलायबावदों बा हेलौ हाफां मा बालनो फन हरदों आंनो माबाहाय गोरोन्थि जाबाय आरो आंहा माने नारजि बुदां आंखौ खुदुमाखै आंसो खुदुमदों खोमा सानलाबायदोंमोन आरो ओमफ्राय खिन्थु खुदुमाखै आरो आं दासो मोजाङै गोसोखांबाय आरो नोंना हौवाया जानला माला नङाबा नोंनि हौवाया खुदुमलाबायग्रा नङा माथो बेखौ नोंनो खोन्थाहरनो होननानै फन खालामदोंमोन आं नों बांद्राय नारजि बुदांखौ रायनांला दे अके बाय दाउसो देलायसोमोन नामा दाउसो देलायानो फन हरदों मा होनखो नारजि बुदाङालायनो गावखौ खुदुमाखै बे खोन्थाबानो आं मानिगोन पाक्का नारजि बुदाङा बेनो फन खालामफिननानै बा लोगो हमनानै बुंफिनबाय खोमा हाफांनो बिदि खोन्थानानै फोरोंबायदां आलावबो मानिया माथो आङो खुदुमलायग्रा ना खुदुमग्रा न'आवल' फैदों बियो नारजि बुदाङा दिनै हाफां नों रागा जोंदों आं मिथिगौ होमबाबो रागाखौ एसे कन्ट्रल खालामदो दे नोंनि थाखाय दै गुसु लायनि आङो जिरायथ' आं जिराय आं गाबनोसो फैदों गोसो होनानै गाबगोन आं दिनै न'आव गाबबाबो गथ' गथायफोरा नुयो बेनिखायनो नोंसानावनो गाबनोसै आङो महिला पार्टिफोरसो माथो मा ज' जाजायलै महिला पार्टिफोरनि फैसा मोननो नागिरदों नामाब्रा आंखौबो लाफा आइला जामाइला 16 बोसोरनि लाइमोन सिख्ला जाफुथारदों माथोलै हाफां
अमा राजा जि लामाजों फैदोंमोन बे लामाजों थांफिनथां। मानि थाखाय? मानो होनोब्ला नोंनि मोखांखौ नायनो बाथ'दों आं। आंलाय मा खालामदों नोंखौलाय? आं एसे टेनसन जानो। जाब्रा जा टेनसन, नोंखौलाय सोर बादा होदों? नों जेब्ला आंनि खाथियाव थायो आं बिराद रागा जोंनो ओंखारो मिथिबाय? बेनिखायनो थां। आं थाङा, थागोन। जाबाय दे जाबाय, नांला सानैजों मोजाङै रायलायबानो जाबाय। अमा राजा आं जेराव थायो बेयाव मानो फैफायो नोङो? सानसेबो टेनसन जानो मोना नामा आङो? आं बायदि गाबनो जायगा नागिरग्रा जाबाय नामाब्रा नोंलाय? सोर मा खालामलायखोलै? नोंनोलाय मानो नांगौ? दा खोन्थाबा नोंहा खुसिसो जासिगोन। नै साला खोन्थायाबा थालै, आं हले सन्थलाखौसो खबर लानो फैदों। सोरबा माथो दुब बुनानै थांदोंबालाय सन्थलाखौ मैया हराव? सोर बुनानै थांलायलै? हो? नोंनोलाय सोर खोन्थालायखो? मा सोर खोन्थानो? बिखुनजो आंखौसो रायहरबावो दहयो। बाल लायाखैनो बिसालथेखौ सोरबा बुनानै थांदोंनो होननानै। बुदों? बुवाखैनो माथो। आरो आइनोलाय सोर खोन्थाहरलायखो? आं मा मिथिगौ? बिखुनजोआसो आंनो खोन्थादों सन्थलाखौ सोरबा धुम्मा पेटा होनानै गालांबाय होननानै। बेनिखायनो खबर लानो फैदों आं, सोर सुवादा सन्थलानि सायाव आखाइ होखो होननानै। गाराब्रा, सन्थलाखौ सोर बेफोरबायदि खालामदों? आंबो बेखौनो सानदों, सन्थलाखौ सोरबा बुनानै थांखादों खोमा होननानै। सन्थलाया बुंदों जेबो फात्ता गैया होननानै। जुमाय फेनायजों फात्ताबो गैलायलांला खोमा। लासैनो सानसेबाबो मिन्थिगोन सन्थलाखौ सोर दामदों। ओमफ्राय मा गग्लस टग्लस गानलायलायनायब्रा? मानो होनोब्ला आं गाबदोंसो अमा राजा, बिराद गाबनो ओंखारदों। मानि थाखाय? मालाय नारजि बुदाङा दाउस्रि देलायखौ फुदुंदोंनो। बेलाय नर्मेल खोथासो, जाखानांखागौमोन सानैबो जौ फेनाय। गैला नोङो, गैला। अमा राजा मानो बिदि दाउस्रिनो? बे दावनायनि खोथा नङाब्रा, बे नर्मेल खोथाखाब्रा। दाउस्रि देलाया जिबायदि मानसि, नारजि बुदाखौ उल्था बेसो फुदुंदों खोमा। आंनि सिगाङाव जेबो बुंबाय थानांला अमा राजा, बालनि। आरो नोंनि बे खदाल लादायखौ देखायसिनबावनासो। मा खालामनो? खोथायानो गरम जादोंब्ला बेनिखायनो मिनिनो ओंखारदों। ना मा बुङो दस्तिफोर? होमबा भिडिअखौ गुसुंबाबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।